एकदम गुदियावसो थायोना एम्फौआथ' गुदियावसो थायो नारायावसो एरसोयो औ नारायावसो बेबोनो बेबो थोबबाय खिबो नामा दंजोबो ना नै थोबबाय नामा नै थोबबाय बेयाव मोननैसो दं नै नायदो नै थोबबाय बे सिखिरि जासिगोन खोमा आरो नंगौ बेनो सिखिरि जासिगोन नै माने थोबबाय आरो नायदो नुबाय हेलौ फ्रेन्ड्स वेलकाम बेक टु माय चेनेल आसा खालामबाय नोंथांमोनहा बयबो मोजाङै दङ आरो आंबो दायो बे समाव मोजाङै दङ खिन्थु आं दायो दा सुबायजार होननाय मोनसे गामियाव दंफैयो सुबायजार ओरै 1 नं हास्रावबारि ओमफ्राय दायो आं फैनायनि खारनानो जाहैबाय माने बेहाय एम्फौनि हामला माने जिथुनाखि माइनि एम्फौ माने आर्मि वार्म होननाय मोनसे एम्फौ फैदों माने बियो एसे माने गोख्रैनो माने बुस्थुआ माइखौ माने धंस' खालामो बियो माने एकदम अख्लायजोबो आरो दा बेखौ जोङो नायनो फैदों बे हास्रावबारियाव 1 नं हास्रावबारियाव ओमफ्राय दा आंजों लोगोसे गावबुरा दङ आरो गामिनि सासे माने प्रग्रेसिभ आबादारि बिथांबो दङ दा जोङो नायसिगोन आरो ओमफ्राय दा माबायदि सिस्टेमाव माबायदि बेसेबां एरिया माने एम्फौआ अरदों बेखौ जोङो नायगोन नङा होमबा आरो एम्फौनि सोमोन्दै नोंथांमोननोबो आङो फोरमायनो नाजागोन दा जोङो थांगासिनो आरो दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासिम आरो मोजां मोनोब्ला लाइक खालामना होबानो जाबाय आरो शेयार खालाम आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय नङा होमबा दा एसे आं गावबुरा बिथांजों मा फोरमायो एसे सोंनाय फिननायबो लागोन आरो बे एरिया हाजोब्बाय नै माइआ कमप्लिट बे हाजोब्बाय ओमफ्राय बजा खायै दोनजोबदों आरो फोराननानै नायनो हागोन बेबायदि फोराननानैनो सप्तासेसो दोनखानांगौ होमबासो रानहोयो नंगौ आदसा माने बेबायदि फोराननानै दोननांगौ सप्तासेसो ओमफ्राय सप्तासेसोनि उनाव रानगोन आरो ना रानगोन आदसा ओमफ्राय बेनि उनाव मारा होबाय आरो ना बिनि उनाव मारा होबाय नङाबा बे ओरैनो हाग्रा मारा होयोबा औ बै मारा होग्रा मेचिनजों गिसि जानायखौ थांफानो नागिरगोन नाराजों आदसा लस जायो ने बे माइ एम्फौआ मा अख्लायजोबनाय नामा बियो एम्फौ अख्लायनाय बियो नंगौ एम्फौआ नैबे नारा गुदियाव थायो नागिरनांगौ नारा गुदियाव हाबनानै थायो ने नारा गुदियाव आदसा मा एम्फौ होनना बुंदों बेखौ आर्मि वार्म होनो आर्मि वार्म ना आर्मि वार्म ओमफ्राय एम्फौआ बिदियाव थायो आरो सानाव मोननो थाङा बारा माने मोनायावसो धंस' खालामो ने नै मासे मोनजेनबाय आदसा नै मोनमारबायथ' नै सिङाव थायो नै एथ' नायदो बेबायदि मोनमारबाय नै गसासेयावनो मानै गाहाम थायो थानाया नागिरथारनांगौ हा जावबाबो मोनो हा सिङाव बेखौ हमलाय नामानो जाहैबाय बेना आर्मि वार्म नै नायदो माने माराथक एम्फौ होननानै बुंनो हायो जों दायो बेखौ आर्मि वार्म गसायाव थाना बे गसानिखौ अरजोब्बाय आरोखि औ ओरै साबथ्रां बानायबाय नङाबा बिराद माबा जागौमोन बियो नै नै बिदि जायोबाथ' खावसेयानो गैला दांथाम दांब्रैल'सैसो नै गसासेयाव नै बिसोरल' एसे मोजांसै आरो बेखिनि गैजोबला सोब नै नोगोद मानबायो नै देन्जारखा बेखौ सिथारनांसिगोन मानबायो आसुरितसो बे बिथाङा जाहैबाय गावबुरा गामिनि 1 नं हास्रावबारिनि 1 नं हास्रावबारि सुबायजार रेभिनिउ भिलेज आरो ओमफ्राय दा नोंथाङा माबाफोर बुंनो सानो नामा जेनेबा बे एम्फौआ मथा मथि बेसेबांसो एरिया माने अरदों बे एम्फौ एरिया अरनायाथ' बुंनो थाङोब्ला गासिबो जोंनि बे सुबायजार एरियायावनो दंजोबो ओमफ्राय बिदिनो सोरनावबा बुरजा सोरनावबा खम आरो जायनि हाया दै थाबाय थायो ओमफ्राय बिसिनि माबाया एसे खम जादों आरोखि आदसा ओमफ्राय जायनि हाया बांद्राय दै मोना बिसिनाव बांसिन हरदों बे एम्फौ आरो ना बे एम्फौआ आदसा थांनाय बोसोरफ्रावथ' बेबायदि एम्फौ फैफेराखैमोन फैयाखै गैयामोन आदसा नुफेराखैमोन ओमफ्राय दा खोथाया जाहैबाय दा बुस्थुआ हानोबो जाबाय नङा होमबा हानोबो जाबायमोन ओमफ्राय दा मुलि सारनायाथ' एसे प्रब्लेम जायो केमिकेल मुलि सारनाया खारन बे माइखौनो जानाय जागोन नालाय दा बुस्थुआ बेहाय माखासे रेसिडिउनि बाथ्रा थायो माने दा बुस्थुआ बेखौ मथा मथि बेथ' फ्राय मोनबायानो नङा होमबा हाजासिगौमोन दा जों खामलाखौबो हाखु दाखु मोननो थाङा खामला नेनायाव गैयाब्लाबो दिनै मोनगोन गाबोनबो सप्तासेया थाबावोब्ला सप्तानि गेजेराव बेसेबां अरबावगोन बियो बेखौसो साननो गोनां जाबाय जों साननो गोनां गिनांगौआ ना होमबा बे सप्तासेजों मोनोब्ला फोजोबनोबो हागौ बिसोरो जानानै अख्लायनानै आदसा ओरैनो नोंथाङा बे बोसोराव प्रडाक्सनखौ होमबा खम जागोन सानो नामा प्रडाक्सनाथ' ओरैनो नुनायाव 50% खम जागोन एबार आदसा ओरैनो खार'ना बे एम्फौआनो ओमफ्राय दाख्लैनि अखाजों अन्थाइ फैनायाबो एसे नस्थ' बानायबाय आरो बारहुंखायाबो लेमहोबाय दा सम्पन्न मानसिफोरना गासिबो लेमजोब्बाय बेबायदि आरो
आच्छा ओरैनो बैथिं नाहरबा हनै माइखौनो नुहुरला एकदम माबासो नुबाय नै लेमजोब्बाय नालाय नङा होमबा आलिखौल' गोजौ गोजौ नुसै आरो बे उन्दुजोब्बाय आरो ना आरो बिनि गेजेरावनो जों खामलाफ्राबो जानला मोनला दामजों हानो नागिरला न'आवबो हाख'नो हाया न'आव हानो हानायबाथ' न'आव हाबाबो मा बेसेबां हायो दा खामलाफ्राबो गैयाब्लाबो बिगायावनो 2 मन 3 मन 2.5 मन बिसै आरो औ दा बिनि गेजेराव जोङो खामलाफोरनोबो बिदि हरनांगौबा एम्फौजोंबो अख्लायजाबाय गैयाब्लाबो जोंनाव माइयानो गोबां खम थासिगोन आरोखि एबारनि बोसोराव आरो ना 10 मन 12 मन जायोब्लाबो जोंनाव 5 मन गाहामल' थासिगोन बिगायाव बेबायदि गासै खरस गारनानै आरो ओरैनो बे एम्फौआबो नस्थ' खालामबाय नङा होमबा ओरैनो बे एम्फौआनो 5 मनल' थायोबा जोङो खोथियानिफ्राय खस्थ' खालामबोनाय मावबोनाय बिदिनो ट्रेक्टर हालेवनाय आरो बिनि गेजेराव जोङो बेखौ मारा होबावगोन निथिंजोंसो होयो आजिखालि निथिंआबो 300 लाङो गासिबो जोंनि मथा मथि खरस थांनायखौनो जोङो ग्रोबसो जासिगोन आरोखि एबाराव आरोना आच्छा बे एम्फौआ माने फ्राय माने एरियायावनो जादों नामा बे नोंसिनि गामियाव जोंनि एरियायाव बयनावबोआनो होनजायो आच्छा आगोलनि बोसोरफ्रावथ' फैयाखैमोन बिदि एम्फौ बोसोराव गैयामोन एबार खिन्थु फैबाय आरो ना एबार फैबाय दा खार'ना बेनो थारमाने दा मुलिनि खोथा बुंनो थाङोब्ला दा केमिकेल मुलि होयोबासो माने खारो नालाय बियो आरो बुस्थुआ केमिकेलखौबो नोङो माखासे मुलिजों हयथ' खारा बे बुस्थुआ हो बिराद माने स्ट्रं आरो बे एम्फौआ ओमफ्राय दायो मुलि होयोबाबो जोङो मानसियासो जानाय जागोन आरोखि केमिकेलखौ मुलिजोंबाबो बेखौ हाजोबनाय नङा मुलिजोंबाबो हाजोबा ओमफ्राय दा बियो मोनायावसो ओंखारनानै जायो सानाव हाबनानै थायो आरो माने सानाव थाखुमायो आरो ना बे बुस्थुआ गावनाव नांथाराबा बेखौ मुलिया एफेक्ट होनो हाया नंगौ बुथारनो हाया आरो गावनाव नांथारबासो हायो डाइरेक्ट मोदोमाव नाङोबासो हागोन आरो मोदोमाव नाङोबासो हायो ओमफ्राय दा जेनेबा हमनानै ला बेहाय मुलि होनायनि मोनसे फर्मुला दंमोन आरो ओमफ्राय दा फर्मुलाखौ मालाय बोरै बाहायबावनो दा हानांसिगोन नङा होमबा दा खोथाया जाहैबाय मुलि होयोबाथ' नैबे आलियावबो होनांगौ हो आलियाव होनांगौ माने आलियाव माने होथेनाय जायो आरोखि नैबे बे दब्लायनिफ्राय बै दब्लायाव जाहाथे थांनो हाया बे सिस्टेमाव मुलिखौ होनांगौ ओमफ्राय आलियाव होखांनायनि उनाव गेजेर गेजेर एकदम फुरा स्प्रे सारजोबनांगोन आरो गुदियाव बिनि फर्मुलाया बे जानांगौ आरोखि ओमफ्राय दायोथ' माबाखौनो नुहुरला नङा होमबा केमिकेल इउज खालामनांगौखौनो नुहुरला खारन हानोनो जाबाय हानोनो सम जाबाय नङा होमबा दा नै बिथांमोना एम्फौ हमगासिनो नै नायदो नोंथांमोन मथा मथि खाथारनाक आरो बे एम्फौआ ओरैबादि माने स्पिड बिनि माबाया ओरैबादि स्पिडै माने स्प्रेड खालामो आरो बियो अख्लायजोबो आरो अख्लायबाबो बिसोर गावसोर जाजोबा माने गारबाय जायो बेखौ मिथिया खालि देन्था अख्लायबाय गारबाय बे होनबाथ' नै दंजोबोआनो ने फ्राय माने बे अख्लायदों आरो ना बुस्थुआ एकदम गुदियावसो थायोना एम्फौआथ' गुदियावसो थायो नारायावसो एसे नारायावसो बेबो खिबो दंजोबो ना नै थोब्बाय नामा नै थोब्बाय बेयाव मोननैसो दङ नायदो नै थोब्बाय बे सिखिरि जासिगोन खोमा आरो नंगौ बेनो सिखिरि जासिगोन नै माने थोब्बाय आरो नै नायदो नुबाय दा ओमफ्राय बियो सिखिरि जासिगोन नङा होमबा बिनिफ्रायनो नै देन्जारलै एम्फौनिया एम्फौआ देन्जार ओमफ्राय नागिरबावनि र' एसे न'फ्राव ओमफ्राय देन्जारखा एम्फौआ नै खि दंजोबो सेस दंजोबो मोननो थांबा अबाव थायो थाखुमायो आरो सिङाव हाबनानै थायो एम्फौनि नामानो आर्मिखा देन्जारखा नामानो माने एकदमबारे मोनायावसो धंस' खालामो आरो बे एम्फौआ आर्मि वार्म एम्फौनि नामा दा गोबांथार मानसिफ्रानो खोनानो मोन्दों आरो दायो माने गोख्रैनो माने गोथाङावनो माने हानांगासिनो आरो गोबां आबादारि बिथांमोनानो थाब हानांगासिनो ओमफ्राय थाबबो नों हानो हाया माने खामलाजोंसो हायो नालाय खामला मोनोबासो आबादारि बिथांमोना थाबनो हानो हायो आरोखि अबा बारा जादों आरो ना खम थायो एम्फौ गाथाराबो नोङो थायो गाथारबाय दा गाथारबाय ओरैनो फुफिनदो माइया मोनबायमोन नामा मोजाङै ना मोनाखैमोन मोनखाबाय दा आच्छा बेसेबांनि हाखो नोंसोरलाय 12 फाल्ला बिगायाव खै बिगा दं
सात बिगा दरसे 14 बिगा जाबाय आच्छा आच्छा ओमफ्राय ओरै 4 बिगा दंबावो हानांगौ आरो ना हानांगौ। आच्छा आच्छा नै बेखौसो खेबफिनदों सार एम्फौ मोनलाबायदों ने एम्फौ एम्फौ फैदों बिरादनो आच्छा बे सिङावसो थायोना सिङावसो थायो आच्छा आच्छा नैबावबो मोननो हागौ एम्फौखौ बे ओंखारथारदों नालाय माइआ अख्लायथारदों बेहाय मोननो हागौदां नै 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 मोनबायानो नै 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 ओरै देखायहरलाय आखाइजों हमनानैलै नै एम्फौ नै नायदो नै खिन्थु बुरजा थाथारनांगौना एम्फौआ आर्मि एम्फौ बियो आर्मि वार्म थैबायथ' माथोबा नामा नामानो आर्मि होनो बेखौ आर्मि वार्म दे हादो माबायदि मोनो हानायावलाय रेजें जाबाय एबार माबायदि जागोन बादि मोनदों हानानै माइआ बेसेबांसो जागोन बिगायावलाय बिगायाव बारा जानाय नङालै एबार खम जागोन नामा खम जागोन मानि थाखाय मानि थाखाय बे एम्फौनि थाखाय आच्छा आच्छा बे एम्फौआनो आदा आदि जाजोब्बाय एम्फौआनो जाजोब्बाय ने जाजोब्बाय। आच्छा आच्छा दे थाब थांबा 6-7 मन थांगोन बिगायाव बिगायाव होमबाथ' बांद्राय थांनाय नङालै बांद्राय थांनाय नङा थांनाया माखौ जाबाव 6-7 मनबाथ' खम जाथारगोन माथो प्रडाक्सना एकदमबारे जानाय नङा आच्छा बे लेमनाया हानायाव माबायदि जायो रेजें एसे रेजें हानायाव खस्थ' जायो नामा हानायाव एसे खस्थ' मोनो माबाया उन्दुनाया ने आच्छा आच्छा ओमफ्राय सिदा सिदाबा साबसिन जायो नामा हानायाव जाबाय साबसिन आच्छा आच्छा थाब थाबबो जायो ने माने गंनांगौ जायो नालाय ने एकदमबारे औ सिंबो सायो ओमफ्राय मा गामि नोंसिना मंगलियान आच्छा आच्छा दे नोंसिना ग्रुपखा नामा बियो आच्छा आच्छा दे दे थिगानो दं